Praise the Lord. Hallelujah. गिबि थारावनो जों सुबुं हारिखौ सोरजिनाय बिफा इसोर आरो जों सुबुं हारिनो जिबनाव शान्ति होनो इस्सा जाग्रा जोंखौ गोजोनै बेंनानै लाखिग्रा गोजौसिन थारनि बिफा इसोर प्रभु जिसुखौ बे समाव हामबाय होनदों। बे समखौ इसोरा जगायनायनि थाखाय आरो लोगोसे दिनैनि बे समावहाय आंनि इउटुब चेनेलखौ नायबाय थानाय आंनिनो साफ्रोम आंगो लोगो लोगोरिफोर, आंनि बिदा फंबायफोर, आंनि बियादै फिसाफोर साफ्रोमनिसिमबो आंनि बे थार जिउनि लामा इउटुब चेनेलनिफ्राय अननाय, सिबिनाय, गोजोननाय आरो खुलुमनायखौ साफ्रोमनिसिमबो हरग्रोबाय। गोजोन्थों आंनि लोगो लोगोरि नोंथांमोन। आं बे समावहाय मोनसे टपिक लानानै फैदों, बेनो जाहैबाय गोजों गोसो। नोंगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर, दिनै बे संसाराव जों मानसि हिसाबै थांनानै थानायावहाय जोंनि जिबनाव गोजों गोसोआ थाथारनांगौ। गोजों गोसोआ जोंनि जिबनाव मानो थाथारनांगौ? अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोंनि गोसोआव गोजों गोसोआ थायोब्ला जोङो गावजों गाव अनलायनो हायो, जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनो हायो, जोङो गावजों गाव जोंनि गोरोन्थि मावफ्लांनायफोरखौ जों क्षमा होज्लायनो हायो। माब्ला? जोंनि जिबनाव गोजों गोसोआ थायोब्ला। आरो जेब्ला जोंनि गोसोआव गोजों गोसोआ जायगा लागोन, अब्ला जोङो सोरनिबा दुखुनि समाव जों हेफाजाब होनो हागोन, सोरनिबा उखैनायनि समाव जोङो जाहोनो हागोन, सोरनिबा दाहा जानाय समाव जोङो बे दाहाखौ जोङो बानस'नो हागोन। माब्ला? जेब्ला जोंनि गोसोआव गोजों गोसोआ थागोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आरो जायफोरनि जिबनाव, जायफोरनि गोसोआव गोजों मना थायो, जायफोरनि गोसोआ दागो गैया, जायफोरनि गोसोआव मैला गैया, बेबायदि सुबुंफ्रा इसोरनिफ्राय बोर मोनो। अनलायग्रा लोगोफोर, बोर मोनो। नंगौ, बे संसाराव जों मानसि हिसाबै थांना थानायाव इसोरनि बोरखौ जोंनो जेब्लायबो गोनां जायो। जेब्ला इसोरनि बोरा थागोन, अब्ला जोङो मोनफ्रोमबो बिषयाव जोङो देरहासार जानो हागोन। अनलायग्रा लोगोफोर, जोङो मोनसे बाइबेल पद नायनि, बेखौ मोननो हायो जोङो माथाइनि 5:8 सिरियाव जोङो नायोब्ला जों नुनो हायो। बाहाय बुंदों, जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा, बिसोर इसोरखौ नुनो मोनगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, हालेलुया। नाय, इसोरनि बाथ्राया बेसेबां गोदै, इसोरनि बाथ्राया बेसेबां मोजां, इसोरनि बाथ्राया बेसेबां ओंथि गोनां। इसोरनि बाथ्राया बुंदों, जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा, जायफोरनि गोसोआ दागो गैया, जायफोरनि गोसोआ मैला गैया ना, बेबायदि मानसिफ्रा इसोरनिफ्राय बोर मोनगोन। जायफोरनि गोसोआ दागो गैया, बिसोरो बयखौबो अननो हागोन, दुखुथिया बिबायारिफोरखौ बिसोर हेफाजाब होनो हागोन, आरो बेबायदि मानसिफ्रा इसोरनि बोर मोनगोन। जेब्ला जों इसोरनि बोरखौ मोनगोन, जों अब्ला जोंनि संसार जानायाव, जोंनि बिजनेस मावनायाव, जोंनि समाज दैदेननायाव, जोंनि न'खर खुंनायाव, जोंनि गथ', जोंनि फिसाफोर फोरोंनायाव, जोंनि साय सम्पति सोरजिनायाव, गासै बिषयाव जोङो मा? जाफुंसार, देरहासार जों जानो हागोन। माब्ला? जेब्ला इसोरनि बोरा जोंनियाव थागोन। आरो बे इसोरनि बोरखौ जों माब्ला मोनगोन? जेब्ला जोंनि गोसोआ गोजों मन, दागो गैयै मन,
बे मनखौ जोंनि जिबनाव जों सोरजिनानै लानो हायोब्ला अनलायग्रा लोगोफोर नंगौ जोंनि जिबनाव गोजोन गोसोआ प्रयजन जों साफ्रोम सुबुंनि गोसोआव बे गोजों मना थानांगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर बेनिखायनो बुंदों बाइबेला जायफोरनि गोसोआ गोजों जायफोरनि गोसोआ पबित्र बिसोरनि थाखाय गासैबो गोजों जों मोनसे बाइबेल फरायनायबावनि अनलायग्रा बिदा फंबायफोर जोङो तितुसनि लिरनाय 1 आयदा 15 पदआव जोङो नायब्ला नुनो हायो जायनि गोसोआ गोजों बिसोरनि थाखाय गासैबो गोजों नाथाय जायनि गोसोआ गाज्रि आरो जायफोरा फोथायाखै बिसोरनि थाखाय मुंबुआनो गोजों नङा मानोना बिसोरनि गोसोआ आरो साननायफ्रानो गाज्रि अनलायग्रा बिदा फंबायफोर नाय इसोरनि बाथ्राया बुंदों जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरनि थाखाय गासैबो गोजों बिसोरनि थाखाय मुंबो गाज्रि गैया बिसोरनि थाखाय मुंबो गाज्रि गैया मानो गाज्रि गैया बिसोरनि साननायानो जेब्लायबो मोजां बिसोरनि साननायानो जेब्लायबो मोजां बिसोरनि गोसोफ्रा पबित्र खोल खोल मन नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्लाबो बिथांमोनहा सहसै नोंथांखौ क्षमा होनो हायो अनलायग्रा बिदा फंबायफोर सोर जायफोरनि गोसोआ गोजों गाहायाव बुंदों नाथाय जायफोरनि गोसोआ गाज्रि आरो जायफोरा फोथायाखै बिसोरनि थाखाय मुंबुआनो गोजों नङा अनलायग्रा लोगोफोर नंगौ जायफोरनि गोसोआ गोजों नङा जायफोरनि गोसोआ दागो जायफोरनि गोसोआ मैला बिसोरनि थाखाय मोनसेबो मोजां नङा नोंथाङा जेसेबांखि मोजां मावबाय थाथों नोंथाङा दुखिथिया हावरिया बिबायारि सुबुंफोरनो नोंथाङा दान होबाय थाथों समाजखौ नोंथाङा मोजाङै दैदेनबाय थाथों नाथाय बिसोरनि थाखाय मुंबुआनो मोजां नङा मानो बिथांमोननि गोसोआ गोजों नङैनि थाखाय आरो गोजों मन नङैनि थाखाय बिथांमोना जेब्लायबो मालायनि मोजांखौ बिसोरो लुबैया बिसोरो जेब्लायबो रायखोमायो बिसोरो जेब्लायबो गुबुननि हिंसा खालामो बिसोरो जेब्लायबो मालायनि मुवाफोरखौ मेगन सायो मोननो लुबैयो मानसिखौ थैस' होयो मानसिफोरखौ लाजि फोनांनो बिसोर मोजां मोनो मानसिफोरखौ बिसोरो दुखुआव खोख्लैनो मोजां मोनो मानो जायफोरनि गोसोआ गोजों नङा जायफोरनि गोसोआ दागो जायफोरनि गोसोआ मैला अनलायग्रा बिदा फंबायफोर नाथाय जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो माब्लाबाबो गुबुननि हिंसा खालामा बिसोरो माब्लाबाबो गुबुननि मुवाखौ लुबैया बिसोरो माब्लाबाबो गुबुनखौ रायखुमाया बिसोरो माब्लाबाबो गुबुनखौ मेगन साया बिसोरो अरायसमबो जिबनाव गोजोन आरो सान्थिजों बिसोरो थांनानै थानो हायो अनलायग्रा बिदा फंबायफोर अब्ला बे संसाराव जों मानसि हिसाबै थांना थानायाव जोंनि जिबनाव गोजों गोसोआ अरायसमबो प्रयजन आरो बे गोजों गोसोखौ जोङो इसोरनिफ्राय मोननो हायो जेब्ला जों गोजों गोसोखौ मोननो इस्सा जायो अब्ला जों बे इसोरनियावहाय जों खाथियाव थानांगोन बे इसोरनि बोसोनफोरखौ जों मानिनांगोन बे इसोरनि थोननाय बायदि जों थाबायनो हानांगोन अब्लानो जोङो बे इसोरनिफ्राय बिफा इसोरनिफ्राय जोङो गोजों मनखौ मोननो हागोन जेब्ला जों गोजों मनखौ मोननो हागोन अब्ला जों गावजों गाव अनलायनो हागोन जों गावजों गाव हेफाजाब होज्लायनो हागोन आरो जों संसाराव सुखु गोजोनै जोङो थांनानै थानो हागोन फै अनलायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जोङो जोंनि जिबनाव गोजों गोसोखौ जोङो जायगा होनो जोंनि जिबनाव गोजों गोसोखौ जोङो बजबनानै लानो जाहाथे जोंनि न'खर जानायाव जोंनि गथ' गथाय फोरोंनायाव
जोंनि बे संसाराव समाज दैदेननायाव जों जाहाथे सुखुयै गोजोनै बयबो खामिलायनो हायो। हामबायसै। बयनिसिमबो आरोबाव खेबसे गोजोननाय आरो साबायखरखौ बावहरनानै दिनैनि टपिकखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। हामबायसै।